आलासि बरायनो रेडि जागासिनो दङ। दिनै बिसोरो नानि मोनानो बरायगोन आरोना आलासिखौ मिथिबाय नै। हेल' लोगोफोर खुलुमबाय, आङो साइखं। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायहरबाय। दा नैबे भिडिअआ जाहैबाय जोंहा मैया जानानै थांनाय बर'नि गुदि धोरोम बाथौनि गोथार बाथौ सान नैथि मंगलबारनि। बेनिफ्राय नैबे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगोन माने बेवहाय गंबेसे गारिफोर फैदोंमोन। गारियाथ' 100+ जागोन रायजोफोर। दा बेवहाय गंबेसे गारिफोर फैदोंमोन, सोर माजों फैदों, सोरबाथ' अट'जों फैदों, सोरबा ट्रेक्टरजों फैदों, सोरबा बासजों फैदों। जोंनाबो गारिया लांदांमोन, जोंबो गारि लांदांजों थांदों। जायगाया जाहैबाय वेस्ट तेजपुरमोन, बान्दरमारि नैबे जायगायाव जादोंमोन आरोना। मैया एकदम गाजा गोमजायै माने जानानै थांबाय, ओमफ्राय जोंबो बाहागो लाहैदोंमोन। बेनिफ्राय आङो अलरेडि भिडिअ मोनसे बानायखाबाय रायजोफोर। नोंथांमोना नुवाखैब्ला नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ मोनगोन, आरो लोगोसे जोबनायाव एन्ड स्क्रिनावबो भिडिअखौ मोनगोन। नोंथांमोना एन्ड स्क्रिनाव खनायावहाय फिसा सानो भिडिअ क्लिप मोनसे ओंखारगोन, बा सोरबाबो नुनो मोनगोन आरोना रायजोफोर। अलरेडि आङो भिडिअ मोनसे बानायखाबाय। दा नैबे भिडिअआव आङो बेखौल' देखायनाय जागोन आरोना। बेयावहाय माने रिलि खालामनायाव खैथासो गारि माने बाहागो लादोंमोन, माबायदि माने रिलि खालामदोंमोन, नैबेखौ देखायनाय जागोन आरोना। बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांबाय थानोसै, नायलांबाय थाब्लानो जाबाय। लोगोफोर दायो माने टार्निं मोनबाय, ओमफ्राय दायो माने गिदिंबाय आरोना, टार्निं लाबाय। ओइ बे मोनसे दोंसे लामाजोंहाय टार्निं लाबाय आरोना। नैबेयो जाहैबाय मेन रड, बेयो जाबाय मेन लामा, बेयो मेन रड। टार्निं लाबाय, नै बै लामाजों टार्निं लाबाय आरोना। नैबे मेन रड नालाय, बे मेन रडनिफ्राय जोङो माने टार्निं लासिगोन दायो। गारियाथ' माने 100+ लोगोफोर। गारिया गिदिरानो 100+। बाइकआथ' आरो बाइकफोराथ' खैथा दं हिसाबानो गैया। दायो माने टार्निं लाबाय आरोना, लाइन नै उनथिंजायबो नायनो हागोन। बेनिफ्राय ओरैजाय माखासे टार्निंबो गिदिंबाय, जोंबो टार्निं लानोसै दायो, टार्निं लासिगोन। गिदिंबाय दायो, जोंनाबो गारिया टार्निं लाबाय आरोना, गिदिंबाय। बेनिफ्राय दायो नोंथांमोननो आङो ओइ बे मेन रडजोंहाय फैनायखौ एसे देखायहरनोसै आरोना। ओमफ्राय जोंथ' टार्निं लाबाय नालाय, नै दायो ओरैजाय फैगासिनो दं आरोना, बैजोंहाय बे मेन रडजोंहाय लाइन नै गारियानो गारि लाइन। बास दायो ओरैजाय गिदिंबाय। ओइ बे मेन रडजोंहाय फैगासिनो दं दा। एम्बुलेन्सबो दंफाखायो होनदों। एम्बुलेन्सबो दङ। जै होदो दे, जोंनाबो जै होदो। जोंना मा जैबो होआ, माबो होआ, सिरि होलाय जै हो। मेथाइबो खना। जोंना जैबो होआ, मेथाइबो खना, सिरिथार। गारमा रानजोबना दं मानसिफोरा। नखै मालाय जै होसोदों।
होदो होदो जै होदो थ' लोगोफोर नैबे ससे क्लिपा जाहैबाय रिलि खालामनाय समनिमोन गारि सानिफ्रायनो लानायमोन आरोना लाइन 100टानिबो बारा माने 100निबो बारा गारिफोर माने रिलि खालामनाय जादोंमोन मैया बाहागो लाहैदोंमोन जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नैबे वेस्ट तेजपुर बान्दरमारि होननाय जायगायावहाय जादोंमोन ओरैबायदि लोब लोब जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों मोनफ्रोमबो जायगायावनो माने बे गोथार बाथौ सानखौ फालिनाय जादों बेबायदिनो जोंनि जायगायावबो बे वेस्ट तेजपुरावहाय फालिनाय जादों आरोना बान्दरमारि होननाय जायगायावहाय फालिनाय जादों मैया थांनाय मंगलबार समावहाय बेनिफ्राय आङो अलरेडि भिडिअ मोनसे बानायखादों आं दहायबो बुंखादों नैबे भिडिअ जोबनायनि सिगां नोंथांमोना एन्डनि स्क्रिनाव मोनगोन आरोना डिसक्रिपसनावबो मोनगोन नायहैदो ओमफ्राय आङो नैबे मोनसे भिडिअआवहाय आङो रिलि खालामनायखौल' होनाय जाबाय आरोना गारि सानिफ्रायनो खेबनाय रिलि खालामनायमोन अखासिगोन लोगोफोर बोथोरा खोमसि जाजोब्बाय नायनो हागोन नै एसे एकदम नै बोथोरा माने दासो मोनाब्लि जानाय बायदि माने बेलासि समावनो एकदम खोमसि जाजोब्बाय आरोना अखा हासिगोन माने एसे गोबाव जाबायमोन जोंनि खन्द'आव अखा हायैया जेनेबा खिन्थु दामाखा हासिगोन बायदि मोनबाय आङो एकदम नागारलायै हासिगोन बे अखाया ओइ थाइफ्रिबायानो नै दबा दबा थाइफ्रिबायानो अखाया ओमफ्राय लोगोफोर आङो नैबे भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुकखौबो फल' खालामनानै लादो इउटुबाव नायदोंब्ला इउटुबखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आंनि चेनेला नोंथांमोननि अननायावनो माने 3K बारबाय आरोना 3K प्लास जाबाय साबस्क्राइबारा बिदिनो एसेब्लाबो नोंथांमोननि मददखौ मोनलांबाय थागोन आसा खालामो आङो सानफ्रामबो नैबे भिडिअआव ब्लग भिडिअ लाबोबाय थायो लोगोफोर एसेब्लाबो सापर्ट खालामदो मदद खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय खिन्थु अखा हासिगोन बोथोरा बनाबो जि बुरजा बायना दोननाय दं बनखौबो थिखोनांगौ एसे थिखोखाबायानो नै एकदम न' लांदाङाव थिखोखाबाय दा माने अखाजों सियोब्ला राननो एसे गोब्राब जायो नालाय सानफ्रामबो बायदिसिना संबाय थानाय जायो सावबाय थानाय जायो उपाय गैथारा नालाय बायदिसिना सावलाबाय थानाय जायो अमाबो दङ ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो आङो मा मावो मा मावा मा खालामा नोंथांमोनजोंनो शेयार खालामलांबाय थायो बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि